खुलुमबाय दिनै 22 फेब्रुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव खौराङा गिबिसिन सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। बे खेबाव राकेश ब्रह्मनि हेंथायै रायजो राजानि हाखौ दखल खालामनायनि अजद। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बाक्सानि मुसलपुर खाजोना खोन्दोनि 2 नं भगपारानि रायजो राजानि 4 बिघा हानिफ्राय खावसे बिघाखौ राकेश ब्रह्मआ इनायै दखल खालामदों। रायजो राजाफ्रा फोरमायथिबावनाय बायदिब्ला राकेश ब्रह्मआ गावनि सिमाखौ बांहोनानै रायजो राजानि हाथिं थारखाथा सोंफैदों आरो बिफां फुलि गायदों। बेखौ नुनानै रायजो राजाफ्रा बिफां फुलिखौ दानफायदोंमोन, नाथाय गावनि हायाव बिफां फुलि दानफायनायखौ लानानैनो राकेश ब्रह्मआ केस होदोंमोन। दा रायजो राजाफ्राबो राकेश ब्रह्मनि हेंथायै उल्थायै केस होगोन, मानोना बेयो रायजो राजानिसो हा होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। जुदि थानाया रायजो राजानि हाखौ होफिननो हायाबा रायजो राजाफ्रानो हाखौ लाफिनगोन होननानै बुंथिदों। लोगोसे रायजो राजानि जानानै बेबायदि हा दखल खालामनाया इनाय जादों होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। बिटिआर गोरोबथाया गोजोन गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथानि उनाव गोजोना फैबाय। बेबायदि खोथाखौ नोंथांमोनहा दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय गोबां खोनाबाय जानो हागौ, नाथाय थारैनो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोजोना फैमारदोंना? बेखौ नोंथांमोनहानो बिजिरनानै नायनाया गाहाम, मानोना चिरां जिल्लायाव जानाय मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। केस बोखारजायैनि थाखाय बारग' NDBRनि मार्टिन नार्जारी आरो बिथांनि बिसि बैसागि नार्जारीया न'निफ्राय आनज्रायनानै थानायनि थाखाय बिथांमोननि बिमा आरो मार्टिन नार्जारीनि फंबायखौ पुलिसा हमनानै हाराहास्ति खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। न'खरनिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय अक्ट'बर दानाव NIAनिफ्राय केस फैदोंमोन आरो बैसागि नार्जारीखौ रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थांफिननो थाखाय बिथोन फैदोंमोन। नाथाय NIAनिफ्राय केस फैनायनि उनावनो न'निफ्राय आनज्रायनानै थादोंमोन बैसागि नार्जारीजों लोगोसे बिथांनि फिसाया। खालि बिथांमोनहा बर'दिनावल' फैदोंमोन, बेनि उनाव आनज्रायनानै थाफिनदों। बै समाव बिथांमोनखौ नागिरनानै सोरखारनि मानसिफोराबो खेब्रैयै बिथांमोनखौ लोगो हमफैदोंमोन। बेनि उनाव आनज्रायनानै थानायनि उनाव फिन मार्टिन नार्जारी आरो बैसागि नार्जारीखौ नागिरनानै फैफिनदोंमोन, नाथाय बिथांमोनखौ मोनाखैमोन आरो बिथांमोनखौ मोनाब्ला अपारेशन खालामनायनिबो खोथा बुंलांदोंमोन। बेनि अनगायैबो न'खरनि सुबुंफोरजों प्रमद बर' आरो हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहाबो जयैनो कल कनफारेन्सआवबो सावरायलायदोंमन। बेयावबो आनज्रायनानै थानाय बिथांमोनखौ लेंहरनो थिनदोंमोन आरो कर्टनि खामानिखौ मावनानै होगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा बुंथिदोंमोन। नाथाय बिथांमोननि सोमोन्दै मिथिनो थाखाय न'खरनिफोरा गोबां नाजासेयावबो जेबो खौरां मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। बेबायदिनि गेजेरावनो मार्टिन नार्जारीनि बिमा आरो फंबायखौबो पुलिसा हमनानै लांदों होननानै फोरमायथिदों न'खरनिफ्रा। फोरमायथिबावनाय बायदिब्ला थांनाय 14 जानुवारियावनो आमगुरि थानानि असिया फैनानै SPआ सोंनाय फिननाय लानो थाखायल' लेंहरदों आरो बेनि उनावनो एंगार हरफिनगोन होननानै मार्टिन नार्जारीनि बिमा आरो फंबायखौ लानानै थांदोंमोन। नाथाय पुलिस थानायाव लानानै थांखांनायनि उनाव SPआनो नुजाथि फैयाखै आरो थानानिफ्रायबो एंगार हरफिनाखै। नाथाय 20 साननि उनावसो बिमाखौ एंगार हरदों। बेयावबो बिमाया प्रेसार बांद्राय जानानै हायाव गोग्लैनानै गोब्राब थासारि थैहां थासारियाव फैनायनि थाखायसो एंगार हरदों होननानै फोरमायथिदों। अब्लाबो फंबायखौ दिनैसिमबो एंगार हराखै आरो बिथांनि खर'आबो बारा मोजां नंला, गावनि जिउखौ फोजोबनानै लानायनि खोथाल' बुङो। बेनिखायनो जाहाथे बेफोरबायदि जाथाया जानो मोना आरो दाय गैयै सुबुंखौ जाहाथे हाराहास्ति खालामा आरो उदां खालामनानै होयो, बेनि थाखाय न'खरनिफोरा सोरखारखौ खावलायहरो। लोगोसे जाय दायनिगिरि बिसोरखौ नागिर जोबथेसालियाव जोबनानै दोन होननानैबो दुखु फोरमायथियो बिथांमोना। रायखांनो गोनांदि गुबुननि दायाव न'खरनि दाय गैयै सोद्रोमाफोरखौ हाराहास्ति खालामनाया बियो गिबि खेब नङा। NDBआव हाबनाय बिनानावा कर्टआव नुजाथि होयैनि थाखाय 3 बिदा फंबायखौबो जोबथेनानै दोननाय खौरांखौबो फोसावनाय जादोंमोन। अदालगुरियाव डाकाति केसआव सासे बर' सुबुंखौ एनकाउन्टार खालामनायनि सोमोन्दै नोंथाङाबो मिथिगौ जानांगौ। एनकाउन्टार खालामजानाय सुबुंखौ खिनाराम बसुमतारी होननानै पुलिसा फोरमायथिदोंमोन, नाथाय गोथै देहाया खिनाराम बसुमतारीनि नङा। बेनि सायाव पुलिसनिसिम सोंथि, दाय गैयै सुबुङा पुलिसनि एनकाउन्टाराव जिउ खोमानो गोनां जाबाय नामा? आसाम पुलिसा गुबुनखौ गावथारनानै मानो खिनाराम बसुमतारीखौ गावथारदों होननानै सिनायथि होखो? एनकाउन्टार जानायनि खौराङा खौरां बिजोङाव गोसारनायनि उनावसो गावथारजानाय न'खरनिफ्राय खेंफोरथि होफैदों।
आसाम पुलिसा जायखौ केनाराम बसुमतारी होननानै गावथारदों बे केनाराम बसुमतारी नङा डिम्बेश्वर मुसाहारिसो होननानै फोरमायथिदों डिम्बेश्वर मुसाहारिनि बिसिया बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला केनाराम बसुमतारियानो डिम्बेश्वर मुसाहारिखौ लेंनानै लांदोंमोन नाथाय पुलिसनि एनकाउन्टाराव डिम्बेश्वर मुसाहारिया जिउ खोमाबाय आरो केनाराम बसुमतारिया पुलिसनि आखाइनिफ्राय खारग'नो हाबाय बेनि अनगायैबो डिम्बेश्वर मुसाहारिनि गोथै देहाखौ केनाराम बसुमतारिनि होननानै नखरनिफोरा लांनानै गोथै देहाखौबो फबनानै दोनहैदों होननानै फोरमायथिदों बिथाङा नखरनि सुबुंफोरा गावनि मानसिखौ माबोरै सिनायनो हायाखै बेनि सायावबो केनाराम बसुमतारिनि नखरनिसिम सोंथि खालामदों बिथाङा लोगोसे फबनानै दोननाय डिम्बेश्वर मुसाहारिनि गोथै देहाखौ नांफिनगौ होननानै दाबि खालामदों बिथाङा जुदि प्रशासना होफैनो हायाबा रायजो राजाफोरानो जावखांनानैबाबो होफैनांगोन होननानै बुंथिदों बिथाङा बेफोर गासै जाथायनि सायाव बिजिरनाय नांगौनि दाबि खालामदों बिथाङा लोगोसे फोरमायथिदों दि बिथांमोनहा 3 फिसाफोर दंमोन जायनि मादाव सासे मेट्रिक आनजादबो होगोन बेबायदि थासारियाव बिथाङा दा माबोरै फरायगोन आरो माबोरै आनजादखौ लिरगोन होननानैबो सोंथि खालामदों गावथारजानाय डिम्बेश्वर मुसाहारिनि बिसिया गुबुन फारसेथिं केनाराम बसुमतारिनि बिमाया फोरमायथिनाय बादिब्ला पुलिसा केनाराम बसुमतारि होननानै बुंथि फैदोंमोन आरो गोथै देहाखौबो मोजाङै नुवाखैमोन गोथै देहाखौ फानफ्रबजोबनायमोन खालि खर'खिनिखौल' एसे खुला खालामदोंमोन जेराव गोथै देहाखौ केनाराम बसुमतारिनि बायदिनो नुनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा बेनि अनगायैबो गोथै देहाखौ लाबोनाय समाव मोनानि सममोन आरो बे समाव मोब्लिबबो गैयामोन होननानै फोरमायथिदों बेनि सिगांबो उदालगुरियाव गोथै देहाखौ नायहैनायावबो पुलिसा दिन्थियाखैमोन होननानै फोरमायथिदों केनाराम बसुमतारिनि बिमाया मख'नो गोनांदि बे बेले-बेजे जाथायनि सायाव आसाम पुलिसा दासिमबो खुगा बेखेवाखै नाथाय पुलिसनि बेबायदि खामानिनि सायाव सोर आरो मा राहा लागोन आसाम पुलिसनि एनकाउन्टार खालामनो गोहो होनायखौ लानानै माखासे अफिसारफोरा गोसो बायदियै बाहायदों नामा आरो जाथायनि सायाव सोरखारा मा राहा लागोन बेफोर सोंथिनि फिननायखौ मिथिनो थाखाय नेनानै दं रायजो राजाफ्रा फिसा फिसौ दाखाथिनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनाय जादों आरो गोजोन गैयाब्ला जौगानायनि खामानिया जाया होननानै बुंथिदों प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि 2008-9-10 मायथाइयाव गोथाङैनो गुलि गावथारनाय जायोमोन खौरांगिरिफोरखौ गावनाय जायोमोन नाथाय 2020 मायथाइनि उनाव सिरि जाबाय मोनब्रै हाथियार लाग्रा आफादा गुबै लामायाव फैबाय आरो गोजोना लासै लासै फैबाय नाथाय माखासे सुबुंफोरा गोजोन गैयै खालामो होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ आरो बेखौ होबथानो थाखाय प्रशासन आसामनि गिबि मन्थ्रि आरो बिटिसि सरकारनिफ्राय गोख्रों नोजोर होनाय जादों जाहाथे गोलाव सम बेफोर खामानिखौ मावनो हाया मानोना गोजोन गैयाबा जौगानायनि खामानिया जाया होननानै बुंथियो प्रमद बर'आ बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा फोरमायथिबावदों दि क'क्राझाराव जुवा होनानै सोर मा खालामनो नाजादों गोरिब दुखुथियाफोरा जुवायाव जेननानै न'आव दावराव दावसि जाफैयो बेनि अनगायैबो जोंनि लाइमोनफोरा फिसा फिसा गाननाय गाननानै माब्ला आरो बबे रिजर्टआव मोसाहैदों बेखौ मिथिगौ आरो बेफोरखौ होबथानायनि खामानि मावनांगौ होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ बर' थुनलाइ आफादनि थाखाय गोदान बिबानगिरिफोरखौ सायख'बाय बर' थुनलाइ आफादाव गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरा जाहैबाय आफादगिरि अदेबानि प्रेसिडेन्ट डक्टर सुरत नार्जारी भाइस प्रेसिडेन्ट नीलिमा बसुमतारी प्रशान्त बर' आरो सीताराम बसुमतारी जेनेरेल सेक्रेटारि अदेबानि गाहाय नेहाथारि हिसाबै नीलकण्ठ गयारी बिथांमोनखौ सायख'नाय जाबाय माओइस्ट उदखारिनि गुलि गावनायजों 3 पुलिसनि जिउ खहा जादों छत्तीसगढ़नि सुकमायाव माओइस्ट उदखारि हान्जाया पुलिसखौ गावथारदों गावथारजानायनि मादाव एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर रामुराम नाग जों लोगोसे कन्स्टेबल कुन्जाम जगा आरो वनजेन भेमा रिपर्टनि बादिब्ला सप्तासेनि गेजेरावनो 7 पुलिसखौ गावथारदों माओइस्ट उदखारि हान्जाया DLR बिफाननि गेजेरजों प्रमद बर'नि दैदेननायाव सार्कल अफिसारफोरनो साखा खब्रै गारि राननानै होदों बिटिसिनि सिङाव 19 सार्कल दङ बे 19 सार्कलनि सार्कल अफिसारफोरनो गंफायै बलेर' गारि राननानै होनाय जादों बे हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे रन्जित बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादों बिथांमोनहा फोरमायथिदों दि सार्कल अफिसारफोरनाव गारि गैयैनि थाखायनो खामानिफोरा जेरैबायदि जानांगौ बेबायदि जायाखैमोन थांनाय बोसोरावबो अखानि थाखाय खामानि मावनो हायाखैमोन नाथाय दा समखौ मोजाङै खामानियाव बाहायनो हासिगोन होननानै बुंथिदों बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि बड'लेण्डआव गोबां हानि जेंनाफोरखौ सुस्रांगोन रावबो जाहाथे हा गैजायै जाया बेनि थाखाय खामानि मावगोन बेनि अनगायैबो जौगानायनि खामानिनि थाखाय हा नांगौ जोंहा गोबां हा दंखायो बे हाखौ सोरबा नङा सोरबा आवग्रिनानै दं बेनिखायनो बिथांमोनखौ सिनायनानै होस्रांनाय जागोन आरो बेनि सायाव सार्कल अफिसारा खामानि मावनाया गोनांथि दं होननानैबो बुंथियो बिथांमोनहा
लामानि गिख्रंथाव जाब्रबथायजों सा 14नि जिउ खहा आरो सा 60 जोखोम। सिमेन्ट लाबोनाय ट्राकनि टायारा पांचार जानायलाय ट्राकआ लामायाव दिदोमै थानाय गंथाम बासखौ सौख्रांहैदों, जायजों सा 14नि जिउ खहा जादों आरो सा 60 जोखोम जादों। बे गिख्रंथाव जाब्रबथाया मध्य प्रदेशनि सिधी जिल्लायाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला सिधी जिल्लानि रिवा सातना बर्डाराव लामायाव थाथ'नाय बासावनो ट्राकआ सौख्रांहैदों। सातनायाव जानाय कलमहाकुमनिफ्राय फैफिननानै लामायाव थाथ'नानै जानाय आदार रानदोंमोन। बेयावनो ट्राकनि टायारा पांचार जानानै बासखौ सौख्रांफैदों, जायजों बासआ लामानि गुबुन दिगाव बेलथायहैदों आरो बे जाब्रबथायजोंनो थैनायनि सुबुं अनजिमाया सा 14 जाहैबाय। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो मध्य प्रदेशनि गिबि मन्थ्रि बिथाङा जाथायथिलियाव नुजाथिहैदों आरो जायफोरा जाथायजों जिउ गोमादों बिथांमोननि न'खरनो 10 लाख रां होनो थाखाय फोसावनायजों लोगोसे गोब्राब जोखोम जानायफोरनो 2 लाख आरो खम जोखोम जानायफोरनो 1 लाख रां अनसुंथाइ होनो थाखायबो फोसावदों। गिबि मन्थ्रिनि अनगायैबो प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्रायबो जाथायजों जिउ गोमानाय न'खरनो 2 लाख रां अनसुंथाइ होनो थाखाय फोसावबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।